खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। आरोबाव इसर'निफ्राय गोजोनथाव खौरां, हादरनि थाखाय देरहासारनायनि फिथाइ। भारत हादरनि अख्रां नायबिजिरसं गौथुम इसर'आ बावैसो सिगां चन्द्रयान 3 खौ अखाफोराव मोजाङै जाफुंसार जानो हानायनि उनावनो इसर'नि गोदान मोनसे हादरनि थाखाय गोग्गाथाव खामानि। बयनिख्रुइबो गोजोंसिन सानखौ नायबिजिरसंनो थाखाय इसर'आ सान नायबिजिरनाय मिशन आदित्य L1 खौ मैया आबुङै अख्रांमा फारसे दैथायहरनायाव जाफुंसार जानो हायो। मैया फुंबिलिनि 11:50 रिंगायाव आदित्य L1 खौ आन्ध्र प्रदेशनि श्रीहरिकटा स्पेस सेन्टारनिफ्राय अख्रांमा फारसे दैथायहरनाय जायो। बे आदित्य L1 आ सानखौ नायबिजिरनो थाखाय 1.5 मिलियन किल'मिटार जानथायसिम हान्थिगोन। आदित्य L1 आनो भारत हादरनि गिबि सानखौ नायबिजिरग्रा मिशन। खौरांनिफ्राय मिथिनाय बादिब्ला आदित्य L1 आ अख्रांमायाव गासै 125 सान दावबायना साननि नायबिजिरनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। इसर'नि जाफुंसारनायखौ भारत हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बे मिशनजों सोमोन्दो थानाय गासैबो इसर'नि साइन्टिस्ट आरो इन्जिनियारजों लोगोसे गासैबो मावथिफोरनिसिम साबायखर बावहरो। थांनाय बावैसो सिगां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोसोम जि खाथेनानै प्रफेसार लाइस्राम लादु सिंहआ जाख्ल'नायनि दायाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादोंमोन। फिन बिनिनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर प्रफेसार लाइस्राम लादु सिंहनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर'नि गोख्रों बिबुंथि। मानगोनां दिपेन बर'आ खौरां बिजोङाव सोंथि खालामदों दि आसाम सोरखारनिसिम लाइस्राम लादु सिंहआ सासे जोबथेसालियाव थानांनाय आरो गेना गोरोन्थि खान्थिजों खामानि मावनानैबो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर बिबानखौ माबोरै खालामनो हाखो? बेयो गनायजाथाव नङा आरो भाइस चेन्सेलर मासिनिफ्राय जेरैखि जायाब्लाबो ओंखारनो नांगोन। आरोबाव बिथाङा फोरमायबावो दि लाइस्राम लादु सिंहनि जाख्ल'नायनि दायखौ नायबिजिरनाय खामानिया सोलिगासिनो आरो थाबैनो लाइस्राम लादु सिंहखौ एरेस्ट खालामगोन होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। मणिपुर रायजोआव दासिमबो हिंसायारि जाथाय। फिन मणिपुर रायजोआव हिंसायारि अरआ दाबो गोमोरनानै थाङाखै। मणिपुर रायजोआव कुकी आरो मेइतेइनि हिंसायारि अर जोंनायखौ हादोरनि मोनसेबो राजखान्थियारि दोलो आरो आफादा दासिमबो खोमोरनानै होनो हायाखै। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बे सानथामसोनि गेजेरावनो गासै 7 दाय गैयै सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना बुंदों। आरोबाव बेजों लोगोसे मणिपुराव दुथांफोरनि दोनखोमानाय गिख्रंथावना गं 20 बमा मोननाय जादों। मणिपुर रायजोआव दासिमबो हिंसायारि जाथायजों लोगोसे गिलु बालु अर जोंनाय आरो लाइमोन सिख्लाफोरनि जिनाहारि जानो गोनां जानाय बेफोरबादि दुखुनांथावना जाथाय जासेयावबो दासिमबो हादोरनि मोनसेबो राजखान्थियारि दोलोआ गोजोन थासारि लाबोना होफैनो हायाखै। बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव खौरां, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सिएशननि थाखाय भारत हादरनिफ्राय हालामारि मावफुं सोद्रोमा महरै फिन नैथि खेबनि थाखाय सायख'जाबावनो हादों। बिथांनि बेबायदि सायख'जानाया बर' हारिनि गेजेराव गोजोनथाव आरो गोग्गाथाव लाबोनो हादों। दा साननैसो APDCL एबा मोब्लिब बिफाना मोब्लिबखौ मोजाङै जगायना होनो हायैनि थाखाय ससियेल मिडिया एबा खौरां बिजोंफोराव गोबां दावराव। रायजोनि गोबां गुबुन गुबुन जिल्लाफोराव जानाय बायदिनो बिटिआर हालामावबो APDCL एबा मोब्लिब बिफाना सांग्रांथि गैयैखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि जेरावबो उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा आरो क'क्राझारावबो मोब्लिबा मोजाङै थायैनि रायजोफोरा गोबां दावराव दावसि। थारैनो मा जामारदों? रायजोनि मोब्लिब बिफानफोरा मानि जाहोनाव नांगौ बादियै मोब्लिबखौ जगायना होनो हायाखै? बेफोर सोंथिफोरखौ लानानै रायजोफोरा ससियेल मिडियाफोराव दावराव दावसि। बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम गोजोनथाव खौरां, क'क्राझार बड'लेण्ड एजुकेसन हाब जानो थांगासिनो दं। क'क्राझार मेडिकेल कलेजाव गिबि बेट्सनि फरायसाफोरा फैनानै सोलोंथाइखौ लानो जागायजेनबाय। क'क्राझार मेडिकेल कलेजाव आरो देहा फाहामसालियाव MBBS डिग्रीखौ मैया बेखेवनानै होनाय जाबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ बे बेखेवनानै होनाय हाबाफारिखौ बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बर'नि मोनसे जारिमिनारि सान जानानै थागोन होनना फोरमायदों। लोगोसेयै क'क्राझार CITनिफ्राय लानानै इन्जिनियारिं कलेज, नार्सिं कलेज आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय लानानै आरोबाव क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौबो गंसे मुलुगसोलोंसालियाव लांनो थांखि लानाय, बेफोर गासैखौबो बिथा खालामनानै बिटिआरनि गाहाय जिल्ला क'क्राझार सोलोंथाइनि मोनसे गाहाय मिरु थावनि जानो
थांगासिनो दं। मानगोनां प्रमद बर' बिथाङा बुंबावो दि आफां आसाम आरो बिटिआरनि गेजेरावनो क'क्राझार जिल्लायाव सोलोंथाइनि मिरु जानो थांगासिनो आरो बे थासारिखौ गोजोरै लाखिबाय थानो बयखौबो खावलायदों। गोबाव बोसोरनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया क'क्राझार मेडिकेल कलेजखौ लुफुंनानै होनायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर'आ खौरां बिजोंनि गेजेरजों आसामनि गिबि मन्थ्रिनिसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोन्दों। बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बड'फानि सोलायै बिदा लिंनाया थारैनो दिनैनि समाव गनायजाथाव जागोन ना? हादोरनि मोनफ्रोमबो रायजोआव बड'फा बुङोब्ला मोनथियै आरो मानियै रावबो गैला होनना बुङोब्लाबो गोरोन्थि जानाय नङा। बड'फानि बड'फा बिमुंनि सोलायै आदासो होननानै बुंनांगौआ दासान्दि रायजो राजाफोरनि गेजेराव खना खनला सावरायलायबाय दं। मनेस्वर दैमारि बिथाङा जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मआ थांनानै दंमोन अब्लानि समाव गावखौ बड'फा बुङालासेनो बिदा बिमुंजों गाबज्रिनो नांगौ होननानै बुंना गालांदों होनना बिथां मनेस्वर गयारिया खौरां बिजोङाव फोरमायदों। नाथाय बर' हारिनि रायजो राजाफोरा दिनैनि बे समाव बड'फाखौ बिदा लिंनाया बेसेबां गनायजाथाव जागोन बेखौ रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव सावरायलायबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। साननैसो सिगांनिफ्राय गोबां जुब जुब अखा हानायनि जाहोनाव तामुलपुर जिल्लानि कुमारिकाटानिफ्राय मुसलपुर थांनाय लामायाव काला नदि दैमानि दैया देरनायनि जाहोनाव टाइगार दालाङा बायलांदों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनायलाय टाइगार दालाङा बायलांनायाव फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा थांलाय फैलाय हान्थिनाय लामायाव गोबां जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। जायनि जाहोनाव सोरखारनि फारसे ओनसोलनि सुबुंफोरा दालांखौ थाबैनो फोसाबनानै होनो थाखाय खौरां बिजोङाव खावलायहरदों। आरोबाव फिन मैदेरनि गाग्लोबनाय बाक्सानि गरबसिटायाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा जादों। खौरां बिजोंनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला अरनबारिनिफ्राय मैदेर फालो फैनायखौ नायनो थांनायाव मैदेरजों गाग्लोबजादों। मख'जाथाव दि बाक्सा भारत भुटाननि सिमनायाव थानाय दक्षिण कुसिनि गरबसिटायाव मैदेरनि गाग्लोबनायाव गाग्लोबजानाय नखरनि आरो लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा दुखु खालामदों। मैदेरजों गाग्लोबजानाय जिउ खहा जानायनि मुङानो जाहैबाय हरेन बर'। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला गोबाव समनिफ्रायनो बे ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरा उदखार खालामगासिनो दंमोन। सुलुंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला जायगायावनो गाग्लोबजानाय हरेन बर'नि गोथै सह'खौ हाग्रा बिफाना मोनथिनाय लोगो लोगोनो जाथाय जानाय जायगासिम थांना बोखांनानै लायो। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना अननानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।